सोरगिदिं दिथिंबो आरो नै सबथिनि लागायजोब्बाय आरो ना नै Hey guys, welcome back to Taugalang Poro YouTube channel. Yes, and दिनै आं दंफैयो उदालगुरियावहा बेनिफ्राय बेयाव मोनसे प्रग्राम दङ आरोना फ्रि क्रिसमास बेहायनो फैदों इनभाइटेसन मोननायखाय बेनिफ्राय दायोहा ओरैबायसा माने उदालगुरियाव फैनानै मोनसे सिटुएसन नुदों आरोना जितु खृष्टानफोरनि स्टार लागायदोंमोन ना उदालगुरि मेन टाउनावहा बेयावनोहा दायोहा मोनसे माने नोंथांमोननो गोमोथाव बेसादखौ देखायनो नाजागासिनो आरो स' होनबा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगाबो बारा गोबाव जाखाया आं स' देखायगासिनो दङ नोंथांमोना नायनो हासिगोन नैबेहाय नै नोंथांमोना नुदों नै जितु उदालगुरि टाउन होनना बुङो बेहाय नै बेयाव स्टार लागायजोबदोंमोन ना दाहाय बेहाय नै माबा गोजा थाङा मा थाङा फ्लेग लागायजोब्बाय आरो ना बिराद माने बेयो सोरगिदिं दिथिंबो आरो नै सबथिनि लागायजोब्बाय आरो ना नै बे जाबाय उदालगुरि मेन टाउननि आरो ना नै जितु बेहाय गोजा गोजा नुदोंना बेनोहा जोंनि स्टारबो दङ आरो ना खृष्टानफोरनि बेनिफ्राय बे स्टारनि जायगायावहा दायो नैबे गोजाखौहा लागायदों आरो फ्लेगखौ लागायदों खिन्थु बियो माने अयथासारसो जाहैखो ना मोनसे एगेन्स्टआव नाख्रेबलायना होखो ना गावसोरबो बेबायदि जोंनि खृष्टाननि स्टार होनायखौ मोजां मोनखो ना बिथांमोनहाबो बेबायदि नुनानैसो होखो माने जेबो बुंनो हाला आरो जेनेबा बिथांमोनहा मा स्टाइलाव होखो माबायदि साननानै होखो बेखौ बुंनो हाला स' जेनेबा जोंनि डेक'रेसन खालामनाय बा जोंनि टाउनावहा बेबायदि होनायखौ मोजां मोननानैसो होफादों ना मा साननानै होदों बेखौ आं जेबो बुंनो हाला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबायसै जायफोरा बुजिदों मोनथिलायथोंसै आरो माने खेबसे नायबावदों देखायबावगासिनो ओरैजाय नै बेहायल' नङा दे बेहायल' नङा सब जेसेबांखिनि स्टार लागायदोंमोन ना बेसेबां गोलाव बेहायल' नङा बेसेबांखिनि स्टार लागायदोंमोन गोलावैनो बेसेबांखिनि माने बेयाव होजोबदों आरो बिसोरबो जोंनि स्टारा बेसेबांखिनि दङ बिसोरबो बेसेबांखिनि लागायजोबदों होमबा नोंथांमोना माबायदि मा बुजिखो आंथ' बुजिनो मोनाखिसै बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो हासिगोन थेंक इउ